बिटिआर एबा बड'लेण्डनि सिङाव थानाय दुलाराय बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोग्गाथावना, मोनसे गोजोनथावना, मोनसे बाख्नायथावना आरो माने प्राउड फिल रादाब लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय। मानोना गिबि खेबनि थाखाय पार्लिमेन्टआव 3 MP मोननो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। 3 MP जोंहा अलरेडि 2 दंखायो, रायजो सभायाव 1, लक सभायाव 1 दंखायो आरो रायजो सभायाव 1 मोननो थांगासिनो दं। माने अलरेडि बियो कनफार्म जाबाय आरोना। थ' बियो ओरैबायदि गोजोनथावना, ओरैबायदि बाख्नायथावना, इन्टायार बड'लेण्ड बिटिआर 6 सिडिउल बड'लेण्डनि सिङाव थानाय लोगोसे 36 जनगोष्ठीनि थाखाय बियो जोबोद बाख्नायथावना। मोनसे समाव 2014आव बै समाव बिटिसिआव बिपिएफनि सरकार दंमोन। बे समाव एमपिखौ खोमानानै लानो गोनां जादोंमोन। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि बिपिएफनि सरकारनि समाव 1 एमपिखौ खोमानानै लानो गोनां जादोंमोन। ओरैबायदि दुखुनांथावना, माने ओरैबायदि राजनिति गेलेदों, पलिटिक्स खालामदों, ओरैबायदि रायजोखौ सालायदों, 1 MP खोमानानै लानो गोनां जादोंमोन। थ' बे गोमानाय एमपिखौ मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बावैसो सिगाङाव थांनाय 5 बोसोराव लानानै फैबाय। बे गोमानाय एमपिखौ लानानै फैफिनबाय रायजो राजा नोंथांमोन। बेबो आरो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथावना आरो पजिटिभ। आरो 1 जा मोननो थांगासिनो दं, बेबो मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय, बिथांनि नेतृत्वआवनो, बिथांनि नाजानायावनो, बिथांनि जिथुनाखि कन्ट्रिबिउसन, बर' हारिखौ सिबिनाय, जाथिखौ सिबिनाय, राजखान्थिनि गेजेरजों, पलिटिकेल एबा राजखान्थिनि गेजेरजों हारिखौ सिबिनो नाजानाय, हारिखौ मोजां मोननाय, जाथिखौ मोजां मोननाय, हारिखौ जौगाहोनो नाजानाय, बियो बेरखांदों रायजो राजा नोंथांमोन। आरो बे नाजानायनि थाखायनो दिनै 1 MP मोननो थांबावगासिनो दं। बेयो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथावना रायजो राजा नोंथांमोन। दा जोङो बाख्नायनांगोन, जोङो दुलाराय बर' हारिया बाख्नायनांगोन। जोंनि गेजेराव हिउमेन रिसर्स सोरजिग्रा दैदेनगिरि लिडार दं होननानै बुङोब्ला जोङो प्रमद बर' जोंनि गेजेराव दङ। बे 1सेल' दङ। हारियाव, जाथिनि बर' हारिनि लाइमोनफोरखौ सुबुं सम्पद खालामनो नाजानाय, हारिखौ दानो नाजानाय बिथांल'सो दं जोंनि गेजेराव। जोङो बिनि अनगायै रावखौ फोथायनो हाया रायजो राजा नोंथांमोन। थ' बे समाव दा मोनसे आं खोथाखौ खोनादों, नोंथांमोनाबो खोनादों जानांगौ। मानोना दाखालि बावै साननै सिगाङाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया बुंदों, मानाव गेदेर प्रमद बर'आ रायजो सभायाव MP नमिनेसन होनायनि नमिनेसननि सायाव बिथाङा बुंदों। मानोना गाव लायालासिनो सोरखौबा होनो हायोमोन। थिग बेबायदि माने क्रिटिसाइज खालामदों रायजो राजा नोंथांमोन। थ' मालायखौ क्रिटिसाइज खालामनायनि सिगां गावखौ एसे सिन्था खालामनो गोनां, गावखौ एसे साननो गोनां। हाग्रामा महिलारि, मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा गावखौ साननो गोनां एसे। मानोना गावनि मैलाखौ, गावनि बिखुंनि मैलाखौ गाव नुवा, मालायासो नुयो। दिनै बिथाङा जायखौ जोङो निपटिजम, जायखौ जोङो फेमिलि सेन्ट्रिक रायजो राजा नोंथांमोन, दिनै मानाव गेदेर प्रमिला रानि बारग' मन्त्रि बिथांखौ दिनै बिधान सभा क'क्राझार सानजा क'क्राझाराव बिधान सभायाव बिथांखौ गेलेनो होआलासिनो गावनि बिसि सेवलि बिसि बिथांखौ बेयाव फैगौ 2026नि बिसायख'थियाव
बिधान सभा इलेक्सनाव गेलेहोनो थाखाय बिथाङा थाग थियारि खालामदों रायजो राजा नोंथांमोन। थ' बिनिखायनो मालायखौ क्रिटिसाइज खालामनायनि सिगां, मालायखौ सोंखारिनायनि सिगां, मालायखौ प्रतिक्रिया खालामनायनि सिगां गावखौ सिन्था खालामग्रोनांगौ। नंगौ नङा रायजो राजा नोंथांमोन? थ' बिनि अनगायैबो बिथांमोना माने मोनबा चेलेन्जनि खोथा बुंदों, मोनबा चेलेन्जनि खोथा बुंदों, मोनबा गेरेन्टिनि बाथ्रा बुंदों। नाथाय बिथांमोना 2 लाख फैसाखौ सोर साबैसेनो होनाय नुखो नोंथांमोना? ज्राव ज्राव बेबायदि होनाय नुदों जानो? गैया, साफा सानैनो होदों। बिनि उनाव इलेक्सननि उनावसो होगोननो। मा आसा बेफोरलाय? गासिबो थगायनाय गोजा। बे राजखान्थिनि थाखाय बेबायदि रायजो राजाखौ थगायनाया बियो जोबोद इनाय जादों। राजखान्थिनि मुङाव, गादिनि मुङाव रायजो राजाफोरखौ बेबायदि साफा सानैनो गावसिनि कर्मिफोरनो होफ्लानानै राजखान्थि खालामनाया, भटनि थाखाय खालामनाया बियो जोबोद दुखुनांथाव जादों रायजो राजा नोंथांमोन। थ' जोङो बिनिफ्राय मोनथियो आरो बिनि अनगायैबो गासिबो जों बिथिंखौ नायबाय, नोजोर होबाय, बिजिरबाय, एनालाइसिस खालामबाय। गासिबो माने राजखान्थिनि थाखाय थगायनाय गोजा। गासिबो थगायनाय गोजा, लालस देखायनाय गोजा माने। जाहाथे बेफोरखौ नुनानै रायजो राजाफोरा माने सोरबा साफा सानैखौ मोननाय नुनानै बयबो मोनगोन आसा मिजिङै बयबो माने बाहागो लायो। मिथि मोनैयाव थगायजानानै जाहाथे बाहागो लायो। गासिबो थांखि आरो नोजोरानो BPF पार्टिनि दैदेननायाव गासिबो थगायनो नाजानाय गोजा रायजो राजाजों। गोजोन्थों। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनबाय।